नै लोगोफोर, जोंहा मैथा खानो नागिरदों। हाब, गंलायनांगौसो खांख्रिखला बैसाङा। मैथा खानो नागिरदों लोगोफोर। नै मैथा जा बरिया जानानै दङ। मैथाजों खान्थाल बेगरजों जानो नागिरदों। नै ओरैजायबो नै बेयो जाहैबाय थाइबें। नै जि बरिया जानानै दं। अ, मैथा बांगालसो होन्दों ना गोजासो होन्दोंमोनथाय? माखौ होयो? गोजाखौनो होयो ने? सोंहरलाय। ए ए ओ, मैथा माबा खान्थाल बेगराव होनो। सोंहरलाय, सोंहरलाय, गोजा बिहरदों ना बांगाल बिहरदों? गोजाखौनो होखायो खोमा ने? बांगालबो होयो, गोजाबो होयो। ए र' आजा, मैथा खानो। आजा, नोंबो खादो। आं खाना। दे आजा, नोंबो खा। अबेखौ? दे, खादो दे। पात्ता। पात्ताखौनोथ' खायो। बायनायबो। एसेल' होनदों, मुथासेल'। बायनायखौबो। बायनायखौ खाया, नै इदिखौसो खायो, नै इदिखौसो। बायनायखौ खां रोङा। बिदि बिजौखौ खायो आबा। पात्ताखौबो। बायनायखौबो। पात्ता। बायनायखौ। जासिगोन खोमा दे, गोखैद्राय जागोन। बायनायखौ मा? हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरबावलायबाय। लोगोफोर, नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होदो, कमेन्टस हरदो। आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै आंनि भिडिअखौ नायसनदों, बिथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोफोर, आं दिनै मा मा खामानि मावनो लादों, बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै। फैदो बिदिबा, आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांसै। लोगोफोर, माबा मा लाबोदों नोंलाय? बेखौ लाबोबाय। ओमफ्राय बेलाय मानो? ओइ लोगोफोर, बेयो मा जिनिस? बेयो मैखुन। दिनै मैखुनखौनो फाजा जानोसै आरोखि ना। लोगोफोर, बे जाहैबाय अमृत सागरनि मैखुन। ओमफ्राय नैबे एसे लाबावदों मैथा आरोना। लोगोफोर, नैबे मैथा, ओमफ्राय मैथाजों जोङो खान्थाल बेगर ओंख्रि संगोन आरोखि ना। लोगोफोर, ओमफ्राय दा नैबे मैखुनखौ दा एसे सायग्रोनानै लानोसै। बा, गिदिर जाबायमोन दे मैखुना, फिथाइ थांलायबाय। नै नै फिथाइया। जोंनिया मैखुन जानो नागिरनाया बोरैबासो जाबाय आरो नैबे जख मोनजानांगौ आरोना। आं सायगासिनो दं लोगोफोर। थालिर मैखुन फाजा जानो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय मैथाजों खान्थाल बेगरबो जागोन आरोना। लोगोफोर, भेरि टेस्टि नैबे खान्थाल बेगर। बाबा। लोगोफोर। बिदिखौ बख'नांगौ। खान्थाल बेगरजों मैथा। बख'नांगौ, बिदिखौ बख'नांगौ नै। दोनथ'दो नै लोगोफोर, दंफां दानदों आरोखि ना। दंफां दानगासिनो दङ दा बेयाव ओरैजाय। नै लोगोफोर, आंनि नैबे दंफां बागाना दं आरोखि। बे दंफां बागानखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोखि आङो। नै दंफां बागाना नै बे बुरै जानानै फैदों दंफां बागान नायनो ओरैनो हरलाय मानसिया। हाबनो हानाय नङाहाय, माबा माबि दंदां। दालाय बोरै हाबजानो हाग्रा बेहाय न' बारि गैला। गोजाना। लोगोफोर, नैबे मानास। ओरैजाय ओरैजाय मानास जाहैबाय आरोखि ना। गाम्बारि बागान, दंफां बागानखौ देखायनां लोगोफोर बेखौ एसे। गाबोन एसे एसे बे दानखावनोसै। गाम्बारि बागाना जों बोराय बुरै सानैजों गायनायमोन आरोखि ना। लोगोफोर, सानैजोंनो एवनानै गायदों। ओमफ्राय 3 यार्सल' जादों, एबार बोसोरब्रैयाव हाबबाय आरोखि ना। ओमफ्राय जि गिदिर गिदिर देरबाय, आं नोंसिनो एसे देखायलांदो लोगोफोर। गाम्बारिल' गैया इयाव। बे बेलेग बेलेग दंफांबो दं आरोखि। नै बिथिंजायना बारा देराखै, आं देखायलांनो र'। नारेंबो दङ, नै नारेंबो दङ। नै बेफोरो नारें, नारें माखाया नै नै दंफां माखाया बैसिम आरो मेचिनखौ लाबोआबालाय अबाव जानो? बेखौ मेचिनजोंसो एवनांगोन ना, मेचिनजों साफा एखेबारे जाहार गोजा। बेजों थांजानो नाखै, बैथिंजायनिफ्राय नायनि। बिथिंजाय दंफां एसे फिसा फिसासोना बैथिंजाय। बेखिलाय बोरै थांगोनलाय? लामा गैया, मा गैया। बैथिंजाय दङ, बैथिंजाय थास' जिं जिं थाङो। बिथिंजाय बारा नैबे उनाव गायनाय आरोखि ना लोगोफोर, बारा देराखै। ओमफ्राय बैथिंजायना गिदिर गिदिर आरो नै सर्ट लाइन थाराबो गोग्लैजोबनानै दं बेयाव। खुन्था बारा नांलाथ', खुन्थाया दंखायोना। लानांसै गाबोन। गाबोन हाजिरा लेंहरदों लोगोफोर। ओमफ्राय नैबे थार माखाखौबो माबायाव बे थार माखाखौ थिखोनांगौ। गाम्बारि माखाया। होनांगोन गेजेर गेजेर। खुन्था गायदेरबावनांसिगोन नै हरलाय हरजायाखैनो बैयाव मेनाव गोलैनानै दङ खुन्थाया थंसे। हाब दुलाबाथाया बिरबाय। नै ओरै देखायलांनानै इयावबो थारुन गायदों आरोखि ना लोगोफोर। नै जों सानैजों गायनायमोन दा। नै दंफां बागाना जों बोराय बुरै सानैजों गायनाय बोसोरब्रैयावनो जिबायदि देरबाय। नै इसिम गय फुलिबो दं आरोखि ना। गयखौ हाग्राखौ एवजोब्बायानो आङो। नैहाय माखाया ओइ गाबोन बे दंफांखौनो फोसाबनो हाजिरा लिंहरदों आरोखि ना। नै नारेङा नारें खलम होदों। बे थारुन बारि सिङाव गय बागान गोजा आरोखि ना लोगोफोर। ओइनै बारा देराखै आरोना, बे थैनानै गोदान गायफिननाय आरोखि। एनै बे थारुन बारि सिंनिया माखासे थैबायलै। नै थारा हायावसो गोलैनानै दङ। थारुन बागान गोजा बेफोर लोगोफोर। नै खुन्थायाव थंसे थंसे थंनैल'सो गायदेरनांगौ, बारा खामानियानो गैया। खुन्थाखौ थंसे थंनै मथा मथि थंथामसो खुन्था दानदेरबानो बोगथोंनांगौल'सो, थारा दंखाजोबो। ओमफ्राय नै लोगोफोर दंफां माखाया देरबाय आरोखि ना। नै बिराद जौबायानो, नै नै गिदिर गिदिर जाबाय। नै दंफां दालाय दानलायबाय बिमा सना माइनाव। ओइनै गाबोननिखौ ओइ बारा गुदियाव दानलायनाङा, थाथोंसै जाबायानो ना। बैखौ दाननांला गोजौनिखौ। अ रोङालै नोङो दाननो, नै गावलाब होजोब्बायसो। बिदि दानो नालै दंफां दालायखौ खनसेनो दानस'नो, नङाबा बिदि जायाना। ओमफ्राय नैबे थोरि फोदोंलै फिदों लोगोफोर। नै बे थोरिखौ हासिबनि थाखाय हागोन आरोखि। खमावबो 15-20 हाजारसो मोनगोन नै थोरि फिनाया, एखे गुवारथार आरोखि ना। ओइ नै ओरै थोरि फिजोबदों। ओमफ्राय नै जोंनिया दंफां बागाना। हरलाय आं एवनो, नों बारा हायाना। ओरैनो हरलाय आं एवनि। बेखिनियानो लोगोफोर। आरो आं एवनि मेचिनखौ लाबोफानांगोन, मेचिन नङाबा जानाय नङा। गाबोन लाबोनोसै। गाबोन मेचिननि हाग्रा एवबा देखायनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव। मेचिना बेयावनो होगोन।